खुलुमबाय रायजोफोर, दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ, बे समाव नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो लादों मुलुगनां थाखोनि मोनसे दावहानि खौरां। थारैनो इजराइल आरो इरानजों जानाय दावहाया लासैनो मुलुगनां दावहानि फारसे सोलायलांगोन नामा? मख'जाथावदि दासान्दि इजराइल, आमेरिका आरो इराननि गिख्रंथाव गाग्लोबनाय जाथायफोरा मुलुगावनो गोसारदों। मुलुगनि गोबां हादोरफोराव फिनजाथाय होनायखौ नुनो मोन्दों। बेराफारसेथिं थांनाय सानखालि इराननिफ्राय दुबाइयाव एयार स्ट्राइकजों गाग्लोबनायनि उनाव मुम्बाइ बिरखं गाथोनाव गं 57 बिरखंफोरखौ केन्सेल खालामनाय जादोंमोन आरो दासिम दुबाइयाव थांनाय माखासे गोबांथार बिरखंफोरखौ केन्सेल खालामनाय जादों। बेराफारसेथिं आमेरिका आरो इजराइलनि जथाय गाग्लोबनायनि उनाव इराननि सुप्रिम लिडार आयातुल्लाह खमेनीनि जिउ खहा जानाया गोबां मुस्लिम हादोरखौ दुखु मोनहोदों। बेबायदिनो जम्मु काश्मीराव इराननि सुप्रिम लिडार थैनायखौ लानानै गोख्रों रावजों सोंखारिदों आरो प्रटेस्ट खालामदों। बे समाव सुप्रिम लिडार आयातुल्लाह खमेनीनि थैनाय उनावबो खमेनीखौ बुथारनायनि आमेरिका आरो इजराइलनि सायाव खिथेर लाफिनगोन होनना इराना हुमखि होदों। बिबिसिनि मोनसे रिपर्टनि बादिब्ला इराना दासिम 137 मिसाइल आरो 209 ड्रनजों UAE आव गाग्लोबनो हागौ। बे गाग्लोबनायनि गुबै थांखिया आबु धाबिनि साखाथियाव थानाय अल दपरा एयारबेसखौ सिलिंखार खालामनाय। UAE नि मिसाइल डिफेन्स सिस्टेमा अख्राङाव थानाय बांसिन इराननि मिसाइलफोर आरो ड्रनफोरखौ फोजोबस्रांदोंमोन। रबिबारखालि दुबाइ इन्टारनेशनेल बिरखं गाथोनाव इराननि नैथि गाग्लोबनाय समाव 4 सुबुंफोरा जोखोम जादोंमोन। बे समावनो सनिबारखालि UAE आव इराननि मिसाइल गाग्लोबनाय समाव सासे सुबुंनि जिउ खहा जायो आरो 7 सुबुंफ्रा जोखोम जादों होनना खौरां मोननाय जादों। बेराफारसेथिं ड्रन गाग्लोबनायनि जाहोनाव दुबाइ बिरखं गाथोन आरो मुंदांखा बुर्ज अल आरब हटेलाबो गोबां खहा जादोंमोन। गुबुन फारसेथिं इराननि गिख्रंथाव मिसाइल गाग्लोबनायनि उनाव सनिबारखालि बुहुमनि बयनिख्रुइबो गोजौसिन बिल्डिं बुर्ज खलिफाखौ लांदां जायगा खालामनाय जादोंमोन। खौरां मोननाय बादिब्ला बुर्ज खलिफानि गासैबो सुबुंफोरखौ गुबुन जायगाफ्राव दैथायहरनाय जादों। मख'नो गोनां बाथ्राया, सनिबारखालि इराना गल्फ ओनसोलाव थानाय आमेरिकानि मिलिटारि बादाखौ नोजोर होनानै गोबां बेलिस्टिक मिसाइलजों गाग्लोबदोंमोन होनना रिपर्टआव फोरमायदों। बेबादिनो आमेरिकानिफ्रायबो गोबांथार इराननि माखासे रैखाथि बादाफोरखौ फोजोबस्रांदों। दायो साननो गोनां बाथ्राया बेसै, इराननि सुप्रिम लिडार थैनायनि हेंथायै फिननाय होगोन नामा इराना? बेयो मोनसे गेदेर सोंथि। 43 नं तामुलपुर विधानसभा बिसायख'थियाव आसाम पुलिसनिफ्राय रिटायार लानाय राजेन बर'आ BPF दोलोनिफ्राय बिजाथि गसंनो साखाफारा जादों। रायजो राजानि जौगानायनि हाबा मावनो, समाजनि मोजां खामानि मावनो राजेन बर'आ जानजि खाफ्रादों। BTC गोरोबथानि उनाव हाग्रामा महिलारिया BTC ओनसोलाव जेरैबायदि जौगाखां हाबा मावबोदों, बेफोर हाबाखौ मेगनजों नुबोनानै राजेन बर'नि गोसोआव मोजां मोननाया गोदोनिफ्रायनो दंमोन, जायनि थाखाय हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF दोलोखौ मदद होबोबाय थादोंमोन। लोगोसे बे बाराव गावनि पुलिस साख्रि मावनायनिफ्राय बिदाय लाना राजखान्थियाव आगान होसिगोन। बे बारनि आसाम बिधानसभा बिसायख'थियाव 43 नं तामुलपुर बिधानसभा बियाबाव BPF दोलोनि जानानै बिसायख'थि गेलेनो थाखाय बिथाङा साखाफारा जानायखौ गावनो बुंथिदों। हाग्रामा महिलारिया खावलायदों बे बारनि बिसायख'थियाव 43 नं तामुलपुर बिधानसभायाव BPF दोलोनिफ्राय बिजाथि महरै सायख'नो आरो बिजाथि सायख'जायोब्ला गोख्रोङै बिसायख'थि गेलेनो थाखाय साखाफारा जादों। राजेन बर' बिथाङा MOS टकानचाहुआ क'क्राझार ग्रीन फिल्डआव दावबायना PMनि रेलि थावनिखौ नायदिंफैदों। इउनियन मिनिस्टार अफ स्टेट अफ हाउसिं एन्ड उर्बान एफेयार्स बिफाननि मन्त्रि टकानचाहुआ क'क्राझार ग्रीन फिल्डआव दावबायना फैगौ 13 मार्च खालाराव हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा नुजाफैगोन थावनियाव दावबायना थासारिखौ सुलाद लायो। बे हाबाफारिखौ जाफुंसार एबा मोजाङै जाफुंसार महरै मावफुंनो थाखाय रैखाथि राहा दाथायारि थियारि खालामनाय आरो रायजो राजाफोरनि सुबिदा राहाफोरनि सायाव नोजोर होनायजों लोगोसे बायदि बायदि थासारिनि सायाव सावरायो। दावबायनाय समाव मन्त्रिजों लोगोसे क'क्राझार जिल्ला बेंगिरि पंकज चक्रवर्ती बिथाङाबो बाहागो लादोंमोन। श्रीभूमि जिल्लानि नीलाम बाजार पुलिसा मोनसे आन्दोनि सुलुंनि सायाव बिथा खालामनानै मोनसे अपारेशनाव गोबां बिबांनि आयेन बेरेखा याबा टेब्लेटफोरखौ जब्द खालामनो हायो। DSP ऋतुराज मजुमदार आरो नीलाम बाजार पुलिस थानानि OC आनन्द मदिनि दैदेननायाव मोनसे गिदिर पुलिस हान्जाया बे सिग्रोमनायखौ खालामदोंमोन। बे अपारेशननि समाव जमीर उद्दीन मुंनि सासे लाइमोनखौ हमनाय जायो आरो सिग्रोमनायनि गेजेरजों जामिर उद्दीननिफ्राय गासै 20,000 याबा टेब्लेटफोर बोखांनो हायो।
बोखांनो हानाय टेब्लेटफोरनि बाजारनि बेसेना 1 कौटि रांसो जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। पुलिसा जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायदों। अलिम्पिक मेडेल देरहागिरि लाभलिना बरग'हाय आरो खेबनै बुहुमनां चेम्पियन जागिरि निकट ज'रिनआ फैगौ 28 मार्च खालारनिफ्राय 11 एप्रिलसिम मंगलियायाव जानो गोनां एशियान बक्सिं चेम्पियनशिपआव सा 20 सोद्रोमाफोरनि भारतारि हान्जाखौ दैदेनगोन। मोजाङै बिजिरनायनि उनाव सा 20 सोद्रोमानि हान्जाखौ थि खालामनाय जादों, जेराव जानुवारि दानाव हादोरारि चेम्पियनशिपनि उनाव पटियालायाव खुंफुंजानाय हादोरारि बादायाव बाहागो लानाय गेलेगिरिफोरखौ बाहागो लागोन होनना मिथिनो मोननाय जादों। सायख'नाय खान्थि बायदियै कमनवेल्थ गेम्स, एशियान गेम्सनि गनायथि जानाय लिरथाय थाखोफोराव एशियान बक्सिं चेम्पियनशिपनि जोबथा बादायगिरिफोरखौ गावबा गावनि माल्टी स्पर्ट्स हान्जाफोरनि थाखाय थोंजोङै बाहागो लानो थाखाय सायख'नाय जागोन। मख'जाथाव दि थांनाय बावैसो स्पेनआव जानाय बक्सिं एलिट चेम्पियनशिपआव लाभलिनाया 75 केजिआव आइजोफोरनि थाखोआव सनानि मेडेल देरहानो हादोंमोन। फारसेथिं प्रीतिया 54 केजि, अरुंधति चौधरी 70 केजि आरो प्रियाया 60 केजि आरो स्पेनआव सनानि मेडेल मोननो हादोंमोन। फारियै बिथांमोनानो साबसिन देरहासारनो हादोंमोन। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभारमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय। बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।